बाहागो लानाय साफ्रोमनिसिमबो आङो बे समाव खुलुमनाय आरो हामलायनायखौ आं बावहरदों। बाइक रेलिनि जि सममोन बेयो बोथोरनि थासारिनि थाखाय एसे लेट जाबाय आरो दा अखायाबो थाइफ्रिहांबाय। दा बेखायनो नेम बायदियै आङो गुसुङै मोननैसोल' बाथ्रा बुंनानै बेखेवनानै होनो नागिरदों। चिरां जिल्ला एबसुआ काजलगाव साब डिभिजननि गासै जोंनि दख'रा आरि इउनिटफोरखौ लानानै बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि जि मोनसे जोंहा जांख्रिखांनाय दङ, मिशन क्वालिटी एडुकेशन जि मुभमेन्ट, बिनि आधाराव दिनै बे दुर्गा फुजानि समावब्लाबो गासै थासारि आरो जोंनि गोनांथिखौ नोजोर होनानै बे बाइक रेलिखौ लादों। बे समाव बे जागायजेननाय हाबाफारियाव सफैनो हानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अनिन्द्र बसुमतारी, बेयाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, गाहाय नेहाथारि डक्टर बिद्या नार्जारी, जोंहा बोसोनगिरि दङ राजु मोसाहारी, जोंनि बयनिसिमबो देरसिन बिदा गेदेर जोंहा अलासाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि गगेन नार्जारी बर' जि जोंहा गुदि फोरोंगिरि आफाद दङ, बिनि गाहाय नेहाथारि दङ मानगोनां बिथांजों लोगोसे गोबां बेयाव जोंनि गुबुन गुबुन आफादनि माहारियारि गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। समनि आंखालनि थाखाय आं मुंखौ लाजोबलिया। आरो जोंनि देरसिन बिथांमोन दङ, फोरोंगुरु बिथांमोन, सफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन, फरायसा फरायसुलि आरो जोंनि इउनिट आरो आनसलिक जिल्लानि गासै बाइक सालायनायाव बाहागो लानो फैनाय मावथि सांग्रां लोगो नोंथांमोन। जों बयबो मिथिगौ जे बर' हारिनि गासै बिथिंनि जौगानाय, बर' हारिनि थांना थानाय, बर' हारिनि थामोनथा रैखाथि बबेबा नङा बबेबा आफादा मेंनाय जिरायनाय गैयाजासे हाबा मावनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन, हिस्ट्रिखौ रनसायनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। जों गोख्रैनो बेखौ दिहुननो नाजादों। बे जारिमिन रनसायनायनि समाव जि समाव आं गाव जोनोमानो मोनाखैमोन, एबसुआ जोनोम जादों 1967नि 15 फेब्रुवारियाव। बै समनि जारिमिनखौ जों संदाननानै नायदों। भारत उदांस्रिनि जारिमिन, भारतआव आसामाव जोनोम जानाय गुबुन गुबुन आफादफोरनि जारिमिनखौबो जोङो नायदों, ब्रिटिशनि जारिमिनखौबो जोङो नायदों। इन्डियायाव रुल खालामनायाव जोंनि ओनसोलाव माखासे बिथिंखौ बिथांमोना मोजाङैनो मावदोंमोन। रिफर्मेशननि बेलायाव बा नोङो इडुकेशननि बेलायाव, एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव, खिन्थु जोंखौ दमन आरो डमिनेन्सबो खालामदोंमोन, सोबख'दोंमोन, गादबदोंमोन। दा एबसुनि 1967 मायथाइनि जि जारिमिन दासिम 2024 दिनैनि बे 10 अक्ट'बर दानसिम बर' हारियाव मेंनाय आरो जिरायनाय गैयाजासे मोखाङाव नुजानाय जायखिजाया जेंना, जायखिजाया थासारि जोंनि समाज आरो जोंनि रायजो जानायाव, जोंनि हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै जोंनि थांना थानायनि जिउआव सोलोंथाइ, जोंनि भाषा आन्दलन बा जोंनि हारिमु थांना थानांगौ, हारिमुखौ लाखिनांगौ, एसिमिलेसननिफ्राय जोङो होबथानांगौ, जोंनि रावखौ जोङो हमथानानै लाखिनांगौ, बर' मिडियामनि, बर' बिजोंनि जे जोंनि सोलोंथाइ बेखौ जौगाहोनांगौ, गुन गोनां खालामनांगौ आरो जोंनि भबिष्यतखौ जोङो दानानै लानांगौ। दा बेबायदि गासै बिथिङाव बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा इउनिटआव, दख'रायाव, आनसलिक, डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेलाव जिखि बिबानगिरि फैया मानो, जिखि जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा जि दायित्व मोना मानो, बिथांमोना बे टाइम आरो सिचुएशनजों खामानि मावदों आरो मावनो गोनां जादों।
रावबो जिरायनानै रावबो बेनिफ्राय बारग'वाखै आरो बेखायनो जोङो जेखौ मेगनजों नुयो बेखौ जोङो बयबो मोजांखौ बरायगोन गाज्रिखौ जोङो सोंखारिगोन आरो जेखौ जों नुवा इसिङाव जे गाज्रि खामानिफ्रा सोलिबाय थादों इन्टारनेटलि समाजखौ जेराव गुबुंले खालामनो नागिरदों समाजा जेजों ध्वंस जानो नागिरदों हारिया जेजों माने खंख्ला जानो नागिरदों बे बिथिंफोरखौबो जों नोजोर बोदों दा बेखायनो सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइज खालामा जोंनि मिडियामा थांनांगोन फरायसालियाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगोन जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा इन्स्टिटिउसन स्कुल कलेजनि मोजां जानांगोन जोंनो साफिसियेन्ट माने बिबांनि टेक्सट बुक टाइम बाउन्ड डिस्ट्रिबिउसन जानांगोन बे गासैबो बिथिंखौ जों नोजोर होनानै एन्सार स्कुलखौ कमप्लिट जुदि जोङो सरकारि खालामजोबनो हायोब्ला एन्सार होनायनि जे मोनसे दा जोंनियाव जे मोनसे बजा गोलाव समनि बजा बे बर' हारिनि खाफालनिफ्राय उदां जागोन मोनसे मोनसे थासारिया अभारकाम जादों गोदान गोदान थासारि फैदों आरो बेखौ नोजोर बोनानै सोलोंथाइखौ लानानै सरकारजों जुजिनांगौ आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों सावरायनांगौ आरो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जों मोनसे गोथों आरो सिदा लामायाव दङ खुनु कारनाव बर' मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलि गुबुन मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलि बिसोरनि भबिष्यतआ जाहाथे आसखान्दा जाया बेखौ नोजोर बोनानै हाबा मावनाय जादों फारसेथिंहाय समाजारि बिथिंखौ लानानै जोङो गोबांथार माखासे जि बिथिंफोरखौ गोसोआव जों जेब्लाबो माने जुजाइनि अर खामनाय बायदि नांबाय थायो बे थासारिफोरखौ लानानै जों गोसोआव दुखु मोनो आरो दिनै बे बिथिंखौ बुंनांगोनब्ला बर' हारियाव ड्राग्सनि इम्पेक्ट गैयामोन बे इम्पेक्टआ दिनै बारायबाय बर' हारियाव दिनै हिउमेन ट्राफिकिंनि इम्पेक्टआ बारा गैयामोन बे बिथिङा बारायबाय खामानि मावनो थांनायाथ' मोनसे माइग्रेसन वर्क माइग्रेसन बिनि बादै मानसि लांखानायनि प्रल'भन होनानै खामानि होगोन साख्रि होगोन फैसा होगोन आरो समाजाव जोंहा न'खर जि मोनसे मजबुत न'खर थायो बिसि फिसाय गथ' गथाय आइ आफा थायो आदा आब' थायो बाजै थायो आयं थायो दा बे समाजाव दिनै एसे बे ट्राफिकिंनि बेलायाव गुबुंले जानायखौ जों नुदों लांखारनानै थांनाय लाखारनानै थांनाय सोरनिबा बिमा गोमानाय सोरनिबा बिसि गोमानाय बे थासारियाबो बिराद गिदिर मोनसे जोंनि गोदान मोनसे थासारि आरो बे जि फेग्रा मुवा बाहायनाय ड्राग्स जातीय एलकहलिक जातीय चाइल्ड मेरिज गासै बिथिंखौ जोङो माने गैया खालामनायनि मोनसे मोन्थोरजों बड'फानि बिमुङै सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि आरो सांग्रांथि एवेर खालामनाया जोंनि मिशन आरो बे एवेरनेसजों बेसेबां कभार जागोन आरो बेजों कभार जायै जिखिनि एरिया थाबावगोन प्रशासनिक भाबै थिग खालामनांगोन जोङो समाज नाङैनो सामाजिक जि बेबस्था दङ धोरोमारि गौथुम दङ जोंहा बाथौ जा ब्रह्म जा ख्रिस्टियान जा जि धोरोमावनो थाया मानो बर'आ बे समाज मोनसे बेबस्था थायो गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि थायो भिसिडिसियाबो रल लानांगोन जे हान्जानि भिसिडिसियानो थाया मानो बेफोर मोनसे मोनसे समाजखौ गोग्गोमै बेंना दोननायनि मोनसे थासारि आरो गोरा रुल गोरा सिद्धान्त थासेयावबो दिनै मेघालय जेराव माने गावबुरा बा बिसोरनि भिलेज हेडआनो माने राष्ट्रपतिनि समान पावार दङ जेरै नोङो नागालेण्डआव बिसोरनि भिलेज हेडआनो राष्ट्रपतिजों एखे समान क्षमता दङ जेराव बिसोरो कामान होबानो जि गोसो पानिशमेन्ट होनो हायो बेफोराव दिनै बे सामाजिक थासारिया गुबुंले जानानै बिसोरो टु साम एक्सटेन्ट दिनै फेलार जानानै दङ जायनि थाखाय मणिपुर नागालेण्ड मेघालयफोराव ड्राग्सनि इम्पेक्टआ बिराद बारा जादों पान्जाब बायदि जायगायाव ड्राग्सनि इम्पेक्टआ बारा जादों आरो बिसोरो साजों जौगालांदों गाहायजों खंख्ला जानानै ध्वंस जानायनि लामायाव दिनै फैगासिनो दङ खिन्थु डेस्पाइट अफ डेट जोङो नायनांगोन जे मिज'रामाव यां मिज' एस'सिएसन मिज'राम गभार्नमेन्ट मिज'रामाव थानाय माखासे चार्चफोरनि लिडारफ्रा दायित्व लानानै जोंनि जेरैबायदि धोरोमारि गौथुमफोर दङ गुबुन गुबुन धोरोमनि गौथुम बिबानगिरि दैदेनगिरि धोरोमगुरु बेयाव बिथांमोना रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामनानै माने गाज्रि आरो समाज बेरेखा एन्टि ससियेल एन्टि माने
माने बे जिखिनि परिबेसनि हेंथायै जिखिनि खामानि मावो बिनि सायाव बिसोरो मोजां सासन अनुशासन होनायनि गेजेरजों बहुत कन्ट्रल जादों आरो बे लेभेलाव मिज'रामा साक्सेस पिस बिल्डिंआव साक्सेस आरो एन्टि ससियेल एक्टिभिटियाव साक्सेस आरो बेयाव सामाजिक न्याय बेबस्था सामाजिक जेरा सामाजिक भाबै बिसोरखौ दन्दनीय खालामनानै बेयाव लाइफ पानिशमेन्ट सोरखौबा डेथ पेनाल्टि होनाय गैया किन्तु सुद्रायनायनि गेजेरजों पानिशमेन्ट होनायनि गेजेरजों कारेक्सन जानाया मिज'रामाव दिनै साक्सेस रेटआ दङ दा बेखायनो बर' हारियावबो जोङो बेखौ लाबोनांगोन जोङो मोनसे गोजौनि आथालाव थांबाय थादों गाहायथिं खुंखा जालांबाय थादों स्कुल कलेजनि द्रपआउटआ बारायलांदों जौ जुवाजों बेस्थ' जानाया बारा जादों मेला फुजायाव जोङो बुंगोन जे जौ जुनाङा माने बबेबा एंगोलजों सोरबाया एनकारेज खालामो आरो आङो बे खोथाखौ स्पष्ट बुंनांगोन माने मालाबा माने रुलिंआव थानायाबो बेखौ एनकारेज खालामो सरकार हिसाबै नङा बे सरकारनि जों सोमोन्दो थानाय गाहाय लेभेलनि सिगाङाव दङमोन मोनसे रुलिं हान्जा बिसोरनि लेभेलावबो गाहाय लेभेलाव बे गभर्नमेन्टनि डिसिसन नङा किन्तु गाहाय लेभेलनि मानसिफोरनियाव बे एनकारेजमेन्टआ फैयो दा नैबे समावबो मिलिजुलि सरकार थानायनि बेलायावबो माखासे गाहाय लेभेलनि जायगा जायगा बिसोरावबो नङा बे गभर्नमेन्टनि डिसिसन नङा लिडारनि डिसिसन नङा पार्टिनि डिसिसन नङा किन्तु बे लेभेलाव प्रशासनजों लोगो थानाय बे मानसिफोरा बेखौ एनकारेज खालामबोदों थांनाय 17 बोसोरावबो एनकारेज खालामदों दिनैबो जायगा जायगा जों बिदि नुदों जों जेला खोथाखौ बुंनो थाङो रायलायनो थाङो जों जेला बिनि सायाव अबजेक्सन होयो कमप्लेन होयो प्रशासनाव अब्ला बिसोरनि एंगोलनिफ्राय जोङो माखासे हेंथा बा माखासे काउन्टारखौ जों मोनो दा बेखायनो माने जे लेभेलावनो जाया माने दैदेनगिरि नेता आरो सरकार हिसाबै सिगांनियानो जा दिनैनियानो जा मित्र दलानो जा जियानो जा जोङो बे लेभेलखौ एनकारेज खालामनायनिफ्राय बन्द खालामनांगोन आरो दाख्लैबावै बिजनीयाव बर' बाजार इउनिटआव जि घटना जाबाय जों बुंदों जे माने जौ जुवा बेफोरो माने बन्द जानांगौ न'आव नोङो ट्रेडिसनेलि बाहायनाय गामियाव ट्रेडिसनेलि लोंनाय बे आलदा मेटार ब्रिटिशाबो लोङो गुबुन आमेरिकानफ्राबो लोङो सब लोङो आरो दिनैथ' नोङो लामा लामा अन शप जादों वाइन शप जादों माबा माबि बार जादों कमार्शियेल जाबाय माने अनलाइन नोङो दा डेलिभारि होयो गुवाहाटि बायदियाव बेयाव माने ओरैबायदि कमार्शियेल जाहैबाय जे आंथ' खोनादों स्टेटनि हाइस्ट माने जिडिपि माने बा पार केपिटा इनकाम जेरै जोंखौ काउन्ट खालामो स्टेटनि इनकाम जेनेरेसन रेभिनिउ जेनेरेसनानो एलकहल बा नोङो बे माने माने जौजोंसो फैयो जाहैदों आरो बेजोंनो माने सरकार सालायनायनि माने स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ टारगेट लायो दा जोङो नायदों जे बेजों जोंनि समाजा खहा जागोन जोङो नायदों जे बेजों समाजा धंस जागोन किन्तु स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनि रेभिनिउ सरकार सालायनायनि थाखाय बेफोरखौ एनकारेज खालामबोदों फारसेथिं जिआइ टेगआव जोंनि ट्रेडिसनेल नोङो नाफामनिफ्राय लानानै अनलानिफ्राय लानानै बा नोङो गोखा गोखै नारजिनिफ्राय लानानै जौ गोरान जौ गिसि बेफोर रिकगनिसन मोनबाय बर' हारिनि बे आरो बेखौ जोङो रिकगनिसन लानांगोनबो बे जोंनि गुबै आबै आबौ माने बर'फोरा फैजेननायनिफ्राय बे जोंनि प्रडाक्ट बे जोंनि आइडेन्टिटि बेजों समाज आरो हारिया धंस जाया किन्तु गुबुंले जादों कमार्शियेलाइजेसनजों गुबुंले जादों जोंनि गेजेराव जे मोनसे थासारिया दिनै सोलिबाय थादों आरो जायनि थाखाय ग्रुपिजम जानानै बर' बाजार इउनिट बायदियाव माने दखल खालामनानै बेखौ बुफायनानै जोंनि मानसिखौ बुलायनाय मोनसे थासारि दा बेखायनो जोङो दिनै फार्मलि वार्निं होदों जे एबसु अफिस एबसुनि मावथि एबसुनि सोरखौबा काउन्टार खालामनाय बुनाय एबसु अफिसखौ हामला खालामनाय बेफोरनिफ्राय जानगाराव था बर' हारियाव एनादार कनफ्लिक्ट जों लुबैया जोङो पिस मोनसे प्रसेसआव दङ पिसआ पार्मानेन्टलि सेटेल जाबाय आरो दिनै जोङो रिकनसिलिएसन बुजा बुजिनि गेजेराव दङ आर्मस ग्रुपफ्रा फैबाय गावसा गावसिया दिनै मोनसे सेटेल डाउन जाबाय दिनै जोङो राजखान्थि हान्जाखौ बुंदों जे बिदा फंबायनि गेजेराव न'खराव मानो गावसा गावसि थानांगौ मोनसे लेभेलाव जों आन्डारस्टेन्डिं बुजा बुजिनि आधाराव जों थांनो हायो नामा बे बुजा बुजिया खिन्थु क्षमता केन्द्रिक जानाङा बे बुजा बुजिया पावार केन्द्रिक जानाङा बे बुजा बुजिया जातीय सार्थ जातीय आधाराव जानांगौ जातिनि थामोनथा रैखाथि संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारनि थाखाय जोंनियाव ना साख्रि बाख्रि जोङो मोजाङै लाम लानो हानाय जोंनियाव इन्डास्ट्रि बा माबा मोनसे दङ खाथियाव दङ आइअसिएल खाथियाव दङ नोङो एनटिपिसि
खिन्थु बेथ' नेसनेल लेभेलनिफ्रायसो माने इमप्लयमेन्टफ्रा जायो जोंनि पार केपिटा इनकामा ल' जोंनि माने लिटारेसि रेटआ दिनैबो ल' दिनै नोङो डिब्रुगड़ शिबसागर बायदिनि लिटारेसि रेट बिसोरनि पार केपिटा इनकाम बिसोरनि इन्डास्ट्रिनियाव साख्रि मोननो हानाय जबनि एभिनिउसा एभेलेबल जोंनि ओनसोलाव मा दङ दा बेफोरखौ लानानै जों जेराव सानो बिनि उल्था जौ जुवा ड्राग्स माबा माबि बेफोरसो समाजाव इम्पेक्टखौ दिनै दमन खालामनो नागिरबाय थादों दा बेखायनो जोङो एवारनेस लाबोनायनि गेजेरजों बेसेबां परिबेस बेसेबां पर्यायसिम जोङो हायो बे थासारिखौ जोङो माने मोनहैनायनि थांखिजों जोङो बे मिशनखौ लादों आरो आङो चिरां जिल्लाखौ धन्यबाद होदों गासैबो सफैनाय जोंनि सिनियर जोंनि माने मानगोनां गेदेमा नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनो फैदों गामिनि आइ आफा रायजो राजा बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो धन्यबाद बावनानै दिनैनि बाइक रेलिनि गेजेरजों मोनसे सांग्रांथि लाबोनाय मोनसे एनभायरनमेन्ट मोनसे परिबेस बिल्डआप जागोन आरो बेजों जोङो जेखौ गाज्रि मावनो नागिरदों जेराव जोङो सिमा बारलांनो नागिरदों जे लक्ष्मण रेखाखौ बारनानै जों गाज्रि मावनो नागिरदों एन्टि ससियेल समाज बेरेखा बे लक्ष्मण रेखानिफ्राय फैफिननानै जों रेस्ट्रेन्ट जागोन जों मिजिंथिबाय आरो बे जोंनि वार्निंबो आरो बे जोंनि आपिलबो खिन्थु जों रावखौबो बुनोबो थाङा हामलाबो खालामनो थाङा रावनिबो सायाव जोङो आक्रमणबो खालामनो थाङा जोङो निउट्रेलि जोङो जोंनि जि एक्सन बे एक्सनखौ जों खालामगोन धन्यबाद गोजोन्थों आरो बेजोंनो बाइक रेलिखौ आं बेखेवबाय